नोंनि गोरबोआ मावग्लुंदोंना आं सोंनो गोसो जायाखै दिनै मानोना नोंदि आंखौ सिनायखाला महरखौथ' सिनायखाला नों मानोना आंनि गाबाबो सोलायखाबाय खालिबोल' दं गोरबोआ दिदोमै नों नोंनि बादि आवगायलांदों हेंथा होआखै आंबो मानोना गोरबो मोननैखौ नोंनो सुजाबखादों दिनैनि दिना बांग्रिं जानानै सोमावग्लुंगोन नोंनि गोरबो बेखौ आं मिथिखायो मानोना नोंनोथ' बुंग्रोदोंमोन I love you सना हेपि भेलेन्टाइन डे अराय गोथां लाइजाम गोबां बोसोर जालांबाय लोगो मोनलायैया समाबो खाबु होआखै मोखाङाबो गोदान जाबाय बाला गुदुं गासोमनांदों समनि थिननाय आरो बोथोरजों गोरोबना गोरोन्थिया आंनि नङा दाया नोंनिबो नङा सोलायलु गोदानारि मुगानि बिलिरनायाव बोलि जानांदों नों बेखौ आं माब्लाबानो मिथिखादों मेगना गोजानब्लाबो गोरबोआ अराय खाथि दाहा थालांबाय गानहोनो बिबारनि लु अराय गोथां जानानैल' थाबाय नोंनि आखाइजों बिलिरनाय नैबे गुफुर बिलाइनि आगर सिमां खन्थाइ दुखुनि सान लैथोआव अख्रां गंसे सिरियो मोदोम गंसे आलौजोबो हरखाब गोसोखाङो मोनसे सावगारि सिमां खन्थाइनि मोनफ्रोमबो सिरि गोथार फुंखानि दैसा अन्थाइ महर लादों गोरबोआ मोथो मोथो हारसिङै सिमां खन्थाइनि अम्बासि हर सिरियो अख्रांनि हाथरखि अब्लाबो मोदान होना दोनो सिमांनि सावगारि सिमां खन्थाइयाव थाखोमाना सिरि सिरि अखाफोर जाना मिनिस्लुनो सानखोमादों सिमांनि गोरबो अख्राङाव फारागथिया बेनो आं गोसो थोनाय बै बिबारखौ बिलिरनो लुबैयो लैदोब आखाइजों खुदुमनो लुबैयो जारौ गुस्थिजों बोजबनो लुबैयो गोरबो गेजेराव नाथाय आं उदांब्लाबो नोंहा उदां नङा जेवरानि गेजेराव नों सौहाया आंनि आखाइ अब्लाबो मेगननि नोजोर अराय नोंनि फारसे गोरबोआ अराय खाथि खाथि गोबौ सानस्रि थफिनाय बिबार नों बेसे अन्थाव महरनि गेवलांसारगोन माब्ला आबुं महर लानानै नेदों अराय दांनाय बिलिरनाय समखियो माब्लाबा गोरबोआ थफिनाय महरै लरहायलांगोन सानना नांगौ बायदि समाव दै हासार होदों एखनब्ला फानफ्रेनो नागिरनाय बेन्दों बेनलाफोरखौ बोखारस्रांदों थफिनाय महरनिफ्राय गेवलांसारदोल' नुसारथोंसै गावदां महर बुहुम बिखाया सोरजिनो हाथों गोदान मुगा अराय संथों नोंनि आगान सिमां नोजोर गोरबोनि खारसुमै जिउ सुबुंनि अराय बिरथिङो सिमां फुरियाव मिनिस्लु सावगारि नोंनि मादि मुहिनि गोनां बुखारलांदों दाहानि बिदां नुनानै नोंनि सावगारि गोथार थांखिनि सिमां मोनफुंनायनि मिजिं फिसियो गोरबोनि खनायाव हास्थायो गोदै सावगारि अराय नोंनि मोखाङाव दाजाथों दान्दिसेनि गोजोननाय जाथों अरायजोर बियो गोरबोनि मोगथां सिमां जेब्ला नों उरसोफैयो सिनाय मोनै गोरबोआ थुबस्रा गावलाङो गोरबोआ गोरबो महरै आवथालि फावथालि जायो जोंथि मेगन आंनि जालामा सोंथि जायो थारै बे समाव नोंनि मेगननि सोरांजोंनो आगान गोरोबफानांगौ जायो मिथिया आं नोंनि थं सोंनायबो जायाखै मिथिखायोब्ला आंखौ नों मानोथो सोंबावनो आं आगानजों आगान गोरोबहोना सिगांनोसै बिदिब्ला जेब्लासिम सहैनो हायो गोजोन खरसे फुख्रि गोजोमना थानो आलो आलो अराय जिउ जोबजासिम सावगारियाबो गोबां बाथ्रा बुङो जिउ मोन्दांथिनि मोनफ्रोमबो बुब्लियाव सावगारियाबो गोबां बाथ्राफोरखौ बुङो रेगा जानानै थालाङो बारलांनाय सम दिदोमथि गैयै बुब्लिनि फाखनाव बुबथिं जानाय सुबुंनि खारसुमै जिउ मिथिस्लाब मोनै आन्दायनाङो माब्लाबा समनि हांख्रायनाय आरो बोथोरनि बिलिरनाय आद्रा जायो माब्लाबा सिमांनि मिजिं मायाथिलि बे बुहुमाव गोमो गोथां सिमांजों बाबेनलांदों आलो आलो जिउनि मोनफ्रोमबो बुब्लि मोननै गोरबोनि सिनायज्लायनाय माब्लाबाबो हुखुमोर जाया जानानै थालाङो अराय गोथां बिसम्बि थारै सावगारियाबो गोबां बाथ्रा बुङो बै सानाव नों फै जाय खालि बैसागोनि गिबि खेब अखाया बुहुमाव गोग्लैगोन सोमलि मान्दारा मिनिगोन नों फैनाय खौरां मोनबोला रानस्राव बुहुमा थाजिम जागोन बिफां लाइफां बेन्दों बेनला मिनिस्लुगोन जेबोला सावननि फोथाराव मेरगा अरगा मोना हाब्रुजों रोनहोगोन आसागि बैसागि मोनाबो दावहा नांगोन सोमहाबनाय खोथियाजों बै सानाव नों फै जेब्ला आघोन दाननि सनालि गाब गानाय फोथारा
पुर्णिमा अखाफोरजों मोदानफबगोन। बै सानाव नों फै मोजां साननि बोर लाना जेब्ला रायजोनि सायनासालियाव गोजा गाबनि आबिर खाफालाव मोदान होगोन बै सानाव गोरबोआव सुजाबना होगोन अरायनि थाखाय गोसो थोलायनायनि खबाम। बेयाव मोनसे गोरबो दंमोन सिनाय रोङामोन रावबो गोरबो आलाय सिलाय गोग्लैनानै बेयावनो मोनसे गोरबो दंमोन। उन सिगां आगदा आगसि नायदिंबायो सोरबा अनसायगोन नामा गैया रावबोदि सिनाय रोङा गोरबो। दिनफोरा थांदों फैदों गोदान आलासि फैहांदों सिनाय रोंदों गोरबो बोजबना लादों आलासि गोदान दा जाबाय बिसोर आंगोनि आंगो। गोरबो सिनाय रोङिफोरा हालाय हाफाय जानांदों गोरबो नागिरना। थारै बेयाव मोनसे गोरबो दंमोन बियो मालायनि आंगो जाबाय। गोरबो गैजायैनि दाहायाव गाबनांबाय आंगोआ बिखा सौवै सौवै। फागुनखौ आं गोसो थैयो मागोनि निहिर थरथिंखौ बोखारना दिनै नों गोदान गानजोमजों अख्रां गंसे जाहाबो फैबाय बोरदावलि बोथोरनि बुबथिंनायाव। दिनै आंगोनि गोथार मोनसे बुब्लि सुबुंथिनि खान्थि बादियै दिनै सफैबाय गोथार जुलिनि सान। रंजा खुसिनि बिदाय लानानै गोजोनै बोजबदों गोदान नबथि। गोरबोखौ आंनि बिलिरलांदों जावलिया बार जाना उदासियै। उन्दुलांनायनि खनासे सिमाङाव नों फैनानै लोगो जाफैफिनदों जायनि थाखाय फागुनखौ आं गोसो थैयो। सिमाङा बिदिनो फैयो सैथो दाननि जोबनायाव गोरबोआव ग्रुम ग्राम सारअन्थाइ गावो अख्रांनि जोमै बिरथिंनाय बादि दसेनो गोजावलाङो गोरबोनि दाहा। अख्रां सानि गोथांखोर बिखायाव नुहुरदों खालि दोमैलु सावगारि। बैसागुनि सिथ्लायाव नेदों बारदै सिख्लाया लाबोनो सार अन्थाइ अखा। लांदां फोथार बायदि गोरान गोरबोआ बैसागोनि गोदै सिमां मिजिंजों खिलिदों गोरबोआव गोदान सिमां। लाथिख'मायाव बिरलाङो गोरबोनि मिजिं।